बे समाव मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों। गासिबो सुबुङानो 36,000 रां पेन्सन मोननो हासिगोन। 18 बोसोर बैसोनिफ्रायनो बे पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे समाव भारत सरकारा मोनसे पेन्सन योजना फोसावनानै होदों। बे खेबनिफ्राय बोसोरसेयाव 36,000 रां पेन्सन मोननो हासिगोन। प्रधान मंत्री श्रम योगी मानधन योजनाया बे खेबनिफ्राय जागायजेनबाय आरो बेखौ 18 बोसोर बैसोनिफ्रायनो बेनिफिसियारिफोरा एप्लाइ खालामनो हागोन। माबोरै पेन्सनखौ मोननो हागोन? मोनफ्रोमबो दानाव नोंथांनि एकाउन्टआव गासै 3,000 रां हाबगोन। 18 बोसोर बैसोनि बेनिफिसियारिफोरा गाव गावनि एकाउन्टआव मोनफ्रोमबो दानावनो 55 रां जमा दोननांगोन। 40 बोसोरनि बारा सुबुंफोरा दोननांगोन दानफायाव 200 रां। गासैबो बोराय बैसोनि सुबुंफोरखौ रैखाथि होनो एबा हेफाजाब होनो थाखाय सरकारा बे थांखिखौ लानाय जादों आरो 60 बोसोर जानाय लोगो लोगोनो बेनिफिसियारिफोरा दान मोनफ्रोमबो 30,000 राङै पेन्सन मोननो हागोन। बे पेन्सननि सुबिदाखौ सोर माबोरै मोननो हागोन? दानफायाव 15,000 रांनि इनकाम खालामग्रा सुबुंफोरा बे पेन्सनखौ मोनफुंनो हागोन। बे पेन्सनखौ मोनफुंनो थाखाय बेनिफिसियारियाव थाथारनांगोन बेंक एकाउन्ट आरो आधार कार्ड। मोनफुंनो हानाय बिजाथिफोरा गाव गावनि साखाथियाव थानाय CSC सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। जन डन एकाउन्ट नाम्बारजोंबो नोंथाङा रेजिस्टार खालामनो हागोन। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, B.Ed डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20,000 नि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो B.Ed डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो B.Ed डिग्री लानाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव B.Ed D.Led डिग्री जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव B.Ed D.Led डिग्री गोनां जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 नि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।